हाग्रामा महिलानिनो खालि गोहो आरो गोहोल' नांगौ। हाग्रामा महिलानिनाव जेबो मिशन बिजन गैया। हाग्रामा महिलारिनि गोसो मेलेमाव सोरखौबा होखारनाय, सोरखौबा माबा मोनसे खालामनाय गाज्रि सिन्था दारायाल' फैबाय थायो। बेफोर गोख्रों बाथ्राखौनो बुंदों एमपि जयन्त बसुमतारिया। बिथां जयन्त बसुमतारिखौ हाग्रामा महिलारिनि प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बुंनाय बाथ्रानि सायाव गोख्रों रावजों फिनजाथाय होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा गोख्रों रावजों बुंदों जे हाग्रामा महिलारिया गाव लुबैनाय बायदि देरहानानै थांब्लाबो बिटिसि सरकाराबो बाया आरो आसाम सरकाराबो बाया। हाग्रामा महिलारिनि गोसो मेलेमाव सोरखौबा होखारनाय, सोरखौबा माबा मोनसे खालामनाय गाज्रि सिन्था दारायाल' फैबाय थायो होनना गोख्रों रावजों बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया। आरोबाव बिथाङा गोख्रों रावजों बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया गावनि मिशन आरो बिजनखौ रायजो राजाफोरनो दिनैसिम खिन्थानानै लानो रोङाखै। मानोना बिथांनाव जेबो मिशन आरो बिजन गैया होनना गोख्रों रावजों बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया। बेनि अनगायैबो एमपि जयन्त बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। दा नायदो बेनोथ' फोरमान दिनै बिपिएफआसो खोथाल' होबोदों, बिसायख'थि फैबा बाथ्रा बुङो मावगोन होननानै। नाथाय 17 बोसोरसे नङा बोसोरनै नङा 17 बोसोर सम मोनदोंमोन, मोनथाम सरकार बिथांमोनाव थांदों, नाथाय बेयाव मावफुंनानै होनो हायासै। नाथाय प्रमद बर' दैदेननाय जोंनि इउपिपिएल आरो एनडिएनि सरकारा थांनाय नैबे जोङो बोसोरनैल' फुरा खामानि मावनो मोनदों। बे बोसोरनैनि गेजेरावनो जों 2.5 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंनो बा गौथुम एबा आफादफोरनो बे हाखौ एलटमेन्ट होबाय, सेटेलमेन्ट होबाय। दा बे खामानिखौ जों मावदों। नाथाय बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बेसेबां मावदोंमोन बेथ' बयबो मिथिखानाय। बेनिखायनो दिनै गिदों रायजो राजाया गासिबो इउपिपिएलखौ सापर्ट खालामसिगोन, प्रमद बर'खौ सापर्ट खालामसिगोन, सरकारजों थांजोबसिगोन, बेखौ गिनानै नंखाय फोसावदों। नंखायनिनो बिथांमोना साया लानानै फैदों आरो नंखायखौनो दिनैबो आरोबाव नंखाय बुंनो फावसियाखै। आरो बे नंखायानो बिथांमोनखौ थांनाय समाव हाखराव गाब्र'होदों। सरकारनिफ्राय बिथांमोनहा गोजानाव जानगारनानै थानांदों। बे नंखाय बुंनाया जोंनि थाखाय बोरसो जायो। बेखायनो बे बोरा जोंनिया फैबाय थानाय बिसायख'थियाव, उफ्रा बिसायख'थियाव जों जे जोबोद मोजां माने डिफारेन्सआव देरहानो थांगासिनो दं, बियो नैबे प्रग्रामनि गेजेरजोंनो जों फोरमान मोनो। हाग्रामा महिलारिनि प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव स्ल'गाना इउपिपिएलआव गोहोम गोग्लैयो नामा? बे जाहैबाय एमएलए इलेक्सन, बिधान सभानि बिसायख'थि बियो। बेयाव हाग्रामा महिलारिया गाव लुबैनाय बायदि देरहानानै थांब्लाबो बिटिसि सरकाराबो बाया, आसाम सरकाराबो बाया। इभेन सासे भिसिडिसिनि मेम्बारखौबो बे दाननोबो हाया, होखारनोबो हाया। मानोना बिटिसि सरकारनिया जोंनाव बाव थागोन, चेयारमेनाबो थागोन, मेम्बाराबो थागोन, गासिबो थाजोबगोन। मानोना बे बिटिसिनि बिसायख'थि नङा। आरो हाग्रामा महिलारिनि मेलेमाव, गोसो मेलेमाव बे सोरखौबा होखारनाय, सोरखौबा माबा मोनसे खालामनाय, बे गाज्रि सिन्था धारायाल' बिथांनाव फैबाय थायो। गावहादे मा मिशन आरो भिजन दङ बेखौ दिनै रायजो राजानो खोन्थानो रोङाखै। जेबो मिशन जेबो भिजन बिथांनाव गैया। बेनो नांगौ खालि गोहो आरो गोहो। नाथाय बे गोहोआ माजों फैगोन? रायजो राजाया गोजोननाय गैयाबा, रायजो राजाया नोंनि फारसे फोथायनाय गैयाबा, फोथायनायखौ लाबोनो थाखाय नों खामानि मावाबा बे गोहोआ बोरै फैगोन? बेनिखायनो बिथांनि साननाया दिनै थांनाय 2020 मायथाइनिफ्राय मोनसेबो जायाखै। फैबाय थानाय समाव आरोबाव जे जासिनाय नङा बे रोखा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं।
नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 2 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।